Hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि आर'नाइ YouTube चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आंनि मुङा बिदुर बर'। नोंथांमोना नायदों आर'नाइ YouTube चेनेल। नोंथांमोनजों आं दिनै सावरायनो आखायाव लादों जाय बिथांमोननिया दासिमबो 1K लोगोसे 4000 वाच टाइम दासिमबो कमप्लिट जायाखै। बिथांमोननि सायाव दिनै आं सावरायनो आखायाव लादों। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना आंनि बे बुंनायनि रावजों नोंथांमोना फल' खालामोबा नोंथांमोना कमप्लिट खालामनो हागोन। बिनि सायाव आं दिनै नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप नोंथांमोनजों बुंलांगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नाथाय बे भिडिअआ गोलाव जानो हागौ, अब्लाबो बेयाव इम्परटेन्स नोंथांमोना राव मोनगोन। आं जाय एक्सपिरियेन्स मोननाय नोंथांमोन आं दिनै बे भिडिअआव नोंथांमोननो गासैखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। आंनि इउटुब चेनेला बोरै बेसेबां जाखो आरो बोरै दासिम दङ बेबायदि नोंथांमोना दिनै बे भिडिअआवनो नोंथांमोनजों मोजाङै खोन्थालांगोन। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। आं दायो भिडिअखौ स्टार्ट खालामदोंनि, बिदिब्ला नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लोगोसे नायलांबाय थादो। फार्स्ट अफ अल आं नोंथांमोना आंनि चेनेलनि सोमोन्दै खोन्थानो सानदों आरो आंनि चेनेला बोरै ग्र' जाखो, लोगोसे आंनि 1K साबस्क्राइबार बोरै कमप्लिट जाखो, लोगोसे वाच टाइम 4000 बोरै कमप्लिट जाखो, बोरै इजियैलि आं कमप्लिट खालामनो हाखो नोंथांमोननो बेयावनो फार्स्ट अफ अल आं खोन्थानानै लाग्रोगोन। आरो लोगोसे नोंथांमोना बेयावनो स्टेप बाय स्टेप नोंथांमोनाबो मोनथिना लानांगोन आरो फल' खालामोबा नोंथांमोना बेयावबो बुजिनो हागोन। लोगोसे नोंथांमोननो फाइनालि आं फार्स्ट अफ अल आं नोंथांमोननो खोन्थाना लाग्रोदोनि नोंथांमोननियाव जेसेबां लोगो दङ, नोंथांमोनाथ' लोगो दंखायो नङा होमबा, नोंथांमोना फ्रेन्ड्स दङ, नोंथांमोना नोंनि इउटुबनि लिंकखौ नोंथांमोना शेयार खालामनानै हरबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बुंबानो जाबाय जे आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बुंहरबानो जाबाय। लोगोसे वाच टाइमखौ नोंथाङा बोरै कमप्लिट खालामनो होनना बुङोब्ला नोंथाङा हमनानै ला 30 मिनिट्सनि भिडिअ बनाय, 30 मिनिट्सआव हमनानै ला बांसिनानो भिडिअखौथ' कमप्लिट नायखाया नङा होमबा। नोंथांनि भिडिअआ जुदि मोजां नायथावना गोसो हाबथावनाबालाय नायगोन नङा होमबा। जुदि नोंथाङा बेफोरबायदि भिडिअ मोजां नायथावना बनायोब्ला बे वाच टाइमा अलरेडि कमप्लिट जाखागोन। जुदि अब्लाबो नोंथांनि चेनेला गासिबो भिडिअखौ कमप्लिटलि नायाखै, अब्लाबो नोंथांमोननि थाखाय मोनसे दङ। आं बेफोरबायदि आइडिया खालामो आंनि इउटुब चेनेलाव बेफोरबायदि जादोंमोन। वाच टाइमा कमप्लिटआ हमना ला आं 30 मिनिट्सनि मोनसे भिडिअ हगारदोंमोन, अब्ला बेयाव 30 मिनिट्सआव आंनि भिडिअखौ 5 मिनिटखौ नायथारोमोन, अब्ला बेयावनो आंनि वाच टाइमा कमप्लिट जाना 5 मिनिटखौ नायथारोमोन। बेफोरबायदि नायै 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 बेसेबां सुबुङा नायदोंमोन, बेफोरबायदिनो कमप्लिट जाबाय आंनि इउटुब चेनेलाव। लोगोसे आरो 1K साबस्क्राइबार बेफोरबायदिनो आं बुङै बुङै लोगोफोरखौ आंनि 1K साबस्क्राइबारखौ कमप्लिट खालामनो हादों। नोंथांमोनाबो बेफोरबायदि स्टेपखौ नोंथांमोना बाहायनो हागोन। जुदि नोंथांनि भिडिअफोरा जुदि फारफ्रोमथिंबो मोजांब्ला नोंथाङा मोजां भिडिअ हगारोब्ला नोंथाङा 1K साबस्क्राइबारखौ बै माबा नङा, थान नङा, सानसेयावनो 1K साबस्क्राइबारा इजिलि फैखायो नोंथाङा जुदि मोजां भिडिअ हगारोब्ला। जेबो गिनांगौ गैया, इउटुबाव नोंथाङा सानसेयावनो 1Kनि बारासो फैयो मोजां भिडिअ हगारबाय थायोब्ला। लोगोसे वाच टाइमाबो बेफोरबायदि जेनेबा गोलाव भिडिअ हगारोब्ला कमप्लिटलि जायो। स्टेप बाय स्टेप खालामनो हायो। नोंथांमोना गोलाव खालामना ला, भिडिअखौ गोलाव खालामबानो कमप्लिट जाखायो। लोगोसे आरो आं नोंथांमोननो नोंथांमोननो खोन्थानो नोंथाङा जुदि नोंनि भिडिअ भिउस फैथारा नङा होमबा, भिउ फैथारा, नोंथाङा अब्ला मा खालामनाया मोजां जागोन। नोंथांनो आं बुंनो, फार्स्ट अफ अल नोंथांनि दा इउटुब चेनेला गोदान नङा होमबा, गोदाना एसे भिउ फैनो एसे माबा जायो खम, गोबां इउटुब चेनेल जाबाय नालाय, ओंखायनो नोंनि कन्टेन्टआ, नोंनि टाइटेला एसे ग्र' जानो एसे टान जायो मानोना नोंथाङा दा गोदान हिसाबै ओंखायनो नोंथाङा मोननैसो स्टेपखौ नोंथाङा फल' खालाम। आं नोंथांमोननो बुंना हरनो, नोंथांनि जा इउटुबाव नोंथाङा आपल'ड खालामगोन नङा होमबा, भिडिअ आपल'ड खालामगोन, नोंथाङा जेसेबां हायो नोंनि भिडिअखौ बेसेबां हायो नोंथाङा इउटुब, वाट्सएप, टुइटार बेसेबां हायो नोंथाङा शेयार खालामनांगौ लोगोफोरनो। बेसेबां हायो शेयार खालाम, गासै भिडिअखौ नोंथाङा शेयार खालामबाय था, अब्लानो सानसे नङा सानसे नोंनि
इउटुब चेनेलाव ग्र' जागोन। जेब्ला नोंनि इउटुब चेनेला ग्र' जागोन ना अब्ला नोंथाङा नायदो नोंथांनि साबस्क्राइबारा बेसेबां बारायगोन, लोगोसे आरो वाच टाइमा बारायगोन, नोंनि भिउआ बारायगोन, गासिबो जागोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामनानै लानो हागोन। लोगोसे आं दिनै नोंथांमोननो बेफोरबायदिनो नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप मोननैसो बाथ्राखौ बुंबाय। जुदि बेयाव नोंथांमोना मोजां नाङाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय, आरो लोगोसे नोंथांमोना मोजां नांदोंब्ला लाइकखौ हरबानो जाबाय, गाज्रि नांदोंब्ला नोंथांमोना डिसलाइक होबानो जाबाय। स' बेफोरबायदिनो आं नोंथांमोननो भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोना माबाफोर सोंलु खालामनो दङब्ला गाहायनि कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोना हरगोन। आं नोंथांमोननो जाखिनि आं माने रोंनाय, जाखिनि मोननाय नोंथांमोननो आं खोन्थानो नाजागोन, बुंलांबाय थानो नाजागोन। स' आसा खालामो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबगोन होननानै सानबाय। आं दायो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। स' नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। नोंथांमोना बुजिबाय नङा होमबा? स' आं नोंथांमोननो आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ आं फिन लोगो मोनफिननोसै। बाय बाय।